दुखुथियाफोरनि दुखुआव बाहागो लानो गोरिबफोरनि मेगननि मोदैखौ फुगारनो ओंखारबोग्रा सुबुङा बे संसाराव गोबां खमसै। गावनि फारसेल' सानग्रा जाजोब्बाय सुबुं माहारिया। नाथाय बेनि गेजेरावनो सासे सुबुङा दावगाबोदों दुखुथियाफोरनि मेगननि मोदैखौ हुगारनो। बिथाङानो जादों अराय सुबुं अनफावरि जिसया चमफ्रामारि। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बामोनगाव गारलाबारि गामिनि चरण बरगयारिनि अनजालि फिसाजो 7 थाखोआव फरायबाय थानाय रिमि बरगयारि मुंनि सासे फरायसुलिया एपेन्डिक्स बेरामजों नाख्रेबजानानै दं। थेवबो बे समाव मदद होनो आरो रिमि बरगयारिनि फरायसा जिउखौ रैखा खालामनो रावबो ओंखारबोआखै, जायनि थाखाय नखरनि दोहोन सम्पति जोबस्रांलांजोब्बाय। नाथाय बेबादि हालोदखौ मिथिनानै दुखुथिया नखरनि रिमि बरगयारिनि फरायसा जिउखौ बासायनो आरो मदद होनो ओंखारबोदों सुबुं अनफावरि जिसया चमफ्रामारि बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायनाय बादिब्ला अपारेशन खालामखांनायनि उनाव बेखौ नायफामफिननाय एबा चेकआपआव बेसे खरसा जायो आरो हस्पिटालसिम लांलाय लाबोनायनि दायित्वखौ गावनि गारिजोंनो लासिगोन आरो रिमि बरगयारिनि देहाया राफोद जाजासिम दायित्व एबा बिबान लासिगोन होनना बुंथियो। दिनैहाय नोंथाङा मोनसे बेमारिखौ खोनानाय लोगो लोगो नायनो होननानै फैबाय। दा बेनि बेलायावहाय दाहायनायनि खोथाखौबो नोंथाङा गासैबो बानजाबनि खोथाखौ बुंदों। दा बेनि बेलायावहाय नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो बे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा आफा बिदा फंबाय गासिबो धन्यबाद थाबाय। दिनै आङो दाख्लैनि बेलायाव गोबां मिडियानि गेजेरजों बे नानि बिनानावनि सायाव आं माखासे निउसफोर हगारनाय नुदोंमोन आरो आंनावबो सौहैदों। आरो जाय बिथां प्रकाश फंबाया दिनै बेखौ निउस न'आव फैलायनानै खस्थ' खालामनानै बिथाङा बे निउसखौ हगारदों, बिथांनि सायाव जोबोद जोबोद धन्यबाद। आरो बिथांनि थ्रुयैनो जों खबर मोनदों आरो दिनै आंबो बेनि थ्रुयैनो दिनै बेवहाय आं सफैनो हाबाय जे माखासे ट्रिटमेन्टआ जाजोब्बाय होनदों आरो दा माने चेकआपआव थांनांगौ आरो मुलि दावालिनि खनबासो जानांगौ होनदों। दिनै आङो न'खरनि अबस्थाफोरखौ नायनानै माने गोसोआव दुखु मोननाय मोनदों जे दा गावसिनि खरसाया थांदों जाहैबाय 3 लाखनि गोजौआव थांबाय होननानै गावसोर खोन्थादों। दुखुनांथाव। दिनै गावनि थानो थाखाय अबस्था न' गंसेयानो मोजां गैयाबा बेमाराव 3 लाख थाखा गारनांगौआबोथ' मामुलि बाथ्रा नङा। दिनै बेखौ आं नायफैनायजों लोगोसे बे नानिनि जि मुलि बायनाय आरो बिदिनो लास्ट स्टेज माने ट्रिटमेन्ट खालामनाय बेवहाय नानिनि जि बेसेबां खरसा थाङो बेखौ आं होनो थाखाय आं राजि। आरो मानो होननानै बुङोब्ला दासो देरफुनाय गथ' क्लास 7 फरायनाय, बेहा गोबां फिउचार दङ। फिउचारखौ लानानै बयहाबो मोनसे मिजिं थायो। बेखौ लानानै आङो जि होनो थाखाय आवगायदों बेयो आंनि थाखाय माने गोसोआव देरगानाय नङा। मानो होनना बुङोब्ला मानसिजों मानसि सहाय होलायनाया बयनिफ्रायनो देरसिन धोरोम। बेखौ साननानै दिनै आङो जाय बिनानाव बेबो गोबां फरायनानै जाहाथे गावनि थांखिखौ नाजानानै चेलेन्जजों लोगोसे सानसे समाव जाथिनि हारिनि आरो गामिनि मोनसे नुथिखौ बिथाङा दिन्थिनो हायो। आरो बिथांखौ सोरबाफोर बायदिया माबा मोनसे बुंदोंबो जानो हागौ, नाथाय सोरनि खाफालाव माबायदि लिरनाय दं रावबो बुंनो हाया। दिनै बिथाङा सासे बेमारिबाबो सानसे समाव गोजौ थाखोनि सासे मानसिबो जाहैयो। दिनै मानसिनि जिउआ दानो दं दानो गैया, अब्लाबो मानसिया उन्दैबाबो गेदेरबाबो बबे समाव थैगोन बेखौ रावबो मिथिया। नाथाय नानिनि बे जि थांना थानायनि बेला बेयाव इसोरा निस्सय बिथांखौ दैदेनलांगोन। आरो इसोर बिथोन होनाय बायदि बा इसोरा जोंखौ बाहाय थोनहरनाय बायदि दिनै बिनानावनि जि हालोदाव नुफैनानै आं गोजोननाय मोनदों। जाहाथे बिनानावा सानसे समाव गावनि थांखियाव सहैनो हायो, बेनोसै आंनि बुंनांगौ। बेमारखौ नायनो थाखाय जिसु सारा बेवहाय फैदों आरो माखासे दाहायनो थाखाय अनसुंथाइ होननानै बुंदों। दा बिनि सायाव मा बुंगोन? आच्चा, गिबियावनो नोंथांमोननि चेनेलजों जे नैबे बेमारिखौ नायनायाव जोंहा समाज सिबियारि जिसिया बिथाङा जे दा बुंदों माने ट्रिटमेन्ट जाखांनायनि उनाव जेसेबां मानि दा ट्रिटमेन्टखौ नायफिननांगौ जाना फैदों। दा बिनि सायाव बिथाङा जे गासैबो बेमाराव जेसेबां माने मुलि बायनाय ट्रिटमेन्टआव नायफिननाय बिनि फैसाखौ बिथाङा होफिनगोन होननानै बुंदों। दा बिनि सायाव आंहा
आरो समाज सिबियारि हिसाबै बिथांखौ आङो बाख्नायो। बिथाङा गासैबो एरियायावनो फ्रायानो जोंनि गामियावबो बुंजायो बाहेरायावबो बुंजायो माने समाज सिबियारि हिसाबै बिथाङा नायगासिनो दङ। बिनि थाखायनो आङो बिथांखौ साबायखर होयो जाहाथे बिथांनि बे जाखिनि नैबे रिमि बरगयारि बिथांनो बिनि ट्रिटमेन्टखौ नायफिननायाव एबा ट्रिटमेन्टखौ एसे मुलि थुलि बायनायाव फैसा होबावनांगौ एबा नांबावगौ जानायाव दा बानस'ना होफैदों आरो बिथाङा माने बेबायदिनो नायलांबाय थागोन आरो बिथाङा सासे समाज सिबियारि हिसाबै आङो माने गामिनि जानानै बिथांखौ आं साबायखर बावो आरो। नोंथांनि मुङा? आंनि मुङा मनिन्द्र नार्जारि। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। मार्केट रङिया रेल स्टेशननि साखाथियाव केसिके मार्केट थानाय हरि मन्दिर लांगोनायाव गोदानै आरबाजै हटेल बेखेवबाय। बे आरबाजै हटेलाव गोबां बर'नि जानाय बायदि रोखोमनि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो हागोन। दावबायारि नोंथांमोना रङिया ओनसोलाव दावबायफैयोब्ला रङिया रेल स्टेशननि साखाथियाव थानाय आरबाजै हटेलाव हाबनानै बोथिसे ओंखामजों गोजोनै जालांनो हागोन। हरि मन्दिरनि लांगोनायाव थानाय आरबाजै हटेलाव हाबफैनानै ओंखाम रुथि परटा साहा आरो फास्टफुड बायदिखौ जाफैनो खावलायदों। लोगोसे नोंथांमोना अर्डार खालामना दोनहरनो गोसो जायोब्ला थोंजोङै 9893850913 आरो 7635885652 जानबुं नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन।